खुलुमबाय रायजो राजाफोर जोंनि क'क्राझार जेडी र'डआवहाय बे बिग बाजारनि मोखाङावनो गोदान रेस्टुरेन्ट बाजार इन्डिया गोदान रेस्टुरेन्ट खुलिदों जोङो माने फुडी बाडीज फार्स्ट टाइम क'क्राझाराव बे फेमिलि रेस्टुरेन्ट बेवहाय भेराइटिस मा दङ आं एसे खोन्थानोसै स्पेशल आइटेम्स दङ कलकाता दम बिरियानी तंदूरी आइटेम्स दङ भेराइटिस अफ तंदूरी आइटेम्स रुमाली रोटी नान चिकेन चाप चिकेन भरता तंदूरी रोटी कबाब और साउथ इंडियन डिशेसबो मोनगोन प्लस बेवहाय नोङो चाइनीज आइटेम्सबो मोनगोन आरो बेवहाय चीप रेटआवहायनो नोङो माने मोजाङैनो जानो हागोन आरो फुली हाइजेनिक जोङो हाइजिनखौ मेनलि जों मेनटेन खालामदों बिकज बे रेस्टुरेन्टआ जोङो जिमनि थ्रुयैहाय जोङो जोंनि एस फिटनेस ज'ना बिनि माने जोंहाय माने लोगोआवहाय ज' खुलिनाय आरो बेखौ जोङो मेनलि फकास खालामदों हाइजिनखौहाय आरो बावहाय मा होनो बुकिंसबो एभेलेबल दङ लाइक सोरहाबा हाबानि थाखाय बुकिंस खालामनोबा बुकिंबो खालामनो हागोन हाबानि थाखाय प्लास एनिभार्सारि बार्थडे पार्टि बा अफिस पार्टि बेफोरनि थाखाय आरो सोरबा जुदि लान्चनि थाखायबो बुकिं माबा खालामनो हायो अर्डार खालामनोबा अफिसनिफ्राय बेखौबो जों बे फेसिलिटिसखौबो जों होगोन आरो अनलाइन अर्डारबो खालामनो हागोन हम डिलिभारि बे फेसिलिटिसखौबो जों लासैनो जोङो लागोन दा बर्थमान आं बयखौबो खावलायो बयबो फैदो आरो लैहोर लैहोर बावहायनो एन्जय खालामफैदो ट्रेना बाजार इन्डियानि एकदम मोखाङावनो जेडी र'डआवहाय बेवहाय गासिबो कुकआ जोङो माबानिफ्राय लाबोदों कलकातानिफ्राय गासिबो कलकातानि गोजा ब्रेन्डआ कलकातानि नङा ब्रेन्डआ निजेनिनो जों दिहुननाय बे जेबो फ्रान्चाइजि नङा निजेनिनो जास्ट कुकआल' जोङो माबा कलकातानिफ्राय लाबोदों औ बाहेरानिफ्राय औ এয়া আমাৰ মানে সেয়া নতুন এখন মানে ফুডি বাডিজ নামেৰে নতুন ৰেষ্টুৰেণ্ট খুলিছোঁ যিটো নেকি ইয়াত আপোনালোকে কোকৰাঝাৰৰ সবাতোকৈ কম দামত সুস্বাদু মানে খাদ্য খাব পাৰিব এইটো ফুল্লি হাইজেনিক হ'ব আৰু এইখন আছে আপোনালোকৰ বাজাৰ ইণ্ডিয়াৰ সন্মুখত আপোনালোকে সকলোৱে আহিব সকলোকে আমন্ত্ৰণ জনালোঁ আপোনালোকে ইয়াতে আহি খাই কেনেকুৱা পায় তাৰো ফিডবেক আপোনালোকে আমাক দিব ইয়াতে তন্দুৰী আইটেম আছে অল কাইণ্ডছ অফ তন্দুৰী আইটেম কলকাতা দম বিৰিয়ানী ৰুমালী ৰুটি আপোনাৰ তন্দুৰী ৰুটি তাৰপিছত চিকেন চাপ আমেৰিকান চপচি চাংহাই চিকেন ৰোলছ আৰু বহুতো কিবা কিবি আইটেম আছে যিটো নেকি কোকৰাঝাৰৰ ৰাইজে খাই ভাল পাব অনলাইন অৰ্ডাৰ কৰিব পাৰিব অনলাইন অৰ্ডাৰ আমি এপ্ৰিলৰ পৰা ষ্টাৰ্ট কৰিম আৰু ইয়াতে আপোনালোকৰ মেৰিজ এনিভাৰ্চাৰী আপোনালোকৰ বাৰ্থডে পাৰ্টি অফিচ পাৰ্টি সকলো কৰা সুবিধা হৈ যাব এপ্ৰিলৰ পৰা সেইখিনি সুবিধা হৈ যাব কণ্টেক্ট নাম্বাৰ এতিয়ালৈকে আমি তেনেকৈ কৰা নাই লাহে লাহে আমি কৰিম কাৰণ আজি শুভাৰম্ভণি কৰিছোঁহে তো লাহে লাহে আমাৰ মানে বহুতো কৰিবলগীয়া এইখিনি আছে কিন্তু খোৱা আইটেমবিলাক অহাকালিৰ পৰা চবকেইটা পাই যাব 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पीकिंग कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन